खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। स' नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया भारत हादराव 1054 गोदान कभिडनि केस मोनदों आरो 29 जन सुबुङा कभिडनि थाखाय जिउ गोमादों होननानै दा आसाम ट्रिबान मुंनि रादाब बिलाइयाव फोसावदों। नैथियाव दं आमेरिका हादरा गिदोंदि चाइना, रासिया आरो भारतनि सोमोन्दो लाखिनाया गोरानिफ्राय गोरा जालांनो हागौ साननानै गिदों। बे बाथ्राखौ चाइनानि स्टेट मिडियायाव फोरमायदों होननानै दा आसाम ट्रिबान मुंनि रादाब बिलाइयाव फोरमायदों। थामथियाव दं मैयानिफ्राय दिल्लीयाव एबसु आरो दिल्ली बर' गौथुमनि बानजायनायाव बैसागु फालिनायजों लोगोसे बर'नि हारिमु दिन्थिसारनायनि मोनसे हाबाफारि लागासिनो दं होननानै बड'लेण्ड रादाब निउस पर्टेलनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। ब्रैथियाव दं मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिल्लीनि राजघाटआव थानाय गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा एडिट'रियामनि सायाव जर'खा सावरायनायनि सावराय मेलाव बाहागो लाहैयो होनना मिडियानि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। पाँचआव दं मैया भारतनि आइजो माहारि आरो गथ' जौगाथायनि मिरु मन्त्रि स्मृति जुबिन इरानी बिथाङा मैया भारतनि सा सानजा ओनसोलनि 9था हादरसाफोरजों मोनसे गोनांथार सावरायलायनाय जायो। बे गोनांथार सावरायलायनायाव बाहागो लानाय हादरसाफोरा जादों फारियै आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपुर, त्रिपुरा, मिज'राम, मेघालया, सिक्किम आरो नागालेण्ड। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव बावैसो सिगां फोसावजानाय बिथांखिफोर जेरै पसान 2.0 पाठशालायाना आरो शक्तिनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो होनना गुवाहाटी टाइम्स मुंनि रादाब बिलाइयाव फोसावदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।